गसाइगावनि दैबाना लोमसावनाय जायगाफोरखौ नायदिंफैयो एमएलए जिरन बसुमतारिया। खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 बर' नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो फिन बराय हरफिननाय थाबाय। दासान्दि क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि दाब दाब जायगायाव नागारनाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङावबो गोबां गामिफोरखौ दैबाना लोमसावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दैबानाजों लोमसावनाय बरबादा, सिंगामारि आरो बलमजारा बायदि ओनसोलखौ नायदिंफैनायजों लोगोसे बरबादा रिलिफ केम्पआव फैनानै रायजो राजाफोरखौ खौरां लाफैयो आरो जानायनि थाखाय आदारनि बेबस्था खालामनानै होयो। लोगोसे खहा जानाय नगरफोरनो सरखारनिफ्राय थाबैनो मदद मोननाय जागोन होनना रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायलाङो। मैया दाखालिनिफ्राय बिराद अखा हानायनि जाहोनाव गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि दै लोमसावदों थिग बेबायदिनो नैबे बरबादा गामियावबो बे खाथियावनो बरबादा दै आरो बरबादा बिलोबुदां होननाय दङ। बेनि दैया जोबोद बारायगासिनो दङ। गुबुन गुबुन दैयाबो जमा जाफैदों। दा जों नुबाय जे खावसेनिबो बारा गामिखौ लोमसावजोबनानै दं। दा रायजो राजाफ्रा गावबा गावनि न'आव थानो हायाखै। बिथांमोना बे फरायसालियावहाय दा आश्रय लानानै दङ। दा जों बेखौ नायदिंदों आरो बिथांमोना साननि जानायखौबो जानो थाखाय गावबा गाव न'आव संनानै जानो खाबु मोनाखै। दा दैया लोमसावजोबनायखाय दा बिनि थाखायबो जों जानायनि थाखाय बेबस्था खालामगासिनो दङ। बिथांमोना जाहाथे एसेबाबो जों जानाय होनो हायो। दा जों बेफोरखौ गासै नायदिंदों आरो थारैनो नंगौ गोबां माखासे बान्दोफ्रा बायनानै दङ। दा जों सानदों नैबे बाना जोबखांनायनि उनाव सान्दुं जुदि जायोबा सानदावनानै जुदि होयोबा निस्सय डिपार्टमेन्टेलि सार्भे खालामनानै जेराव जेरैबायदि नांगौ बेखौ बेबस्था लानो थाखाय जोङो राहा लामा लागोन आरो डिपार्टमेन्टआबो बिनि थाखाय खामानि निस्सय मावगोन। दा बेनिखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे बायसान्स दैया आरो जुदि बारायबावोब्ला बै परिबेसखौ नायनानै जाहाथे बिथांमोना जानला मोनला न'आव थाहैया आरो दै रानबाथ' न'आव थाहैखानांगोन। खिन्थु रानाब्ला थाहैलाबायनो नाङा, रासिनबो जानो हागौ। दा बेखौ लानानै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों आरो रायजो राजाफ्रा गावसिनि दुखु मोननाय जारला बायदिसिनाखौ जोंनो फोरमायदों आरो बेखौ गासिबो लाजोबनानै जोङो मोजाङैनो सावरायगोन गोजौ लेभेलाव आरो बेफोर गासै रिपर्टखौ मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम जों दैथायहरगोन आरो जों जेरै हागौ एरै हानायमानिखौ जोङो जे राहा लानांगौ बेखौ लानो थाखाय जों दा बिथांमोननो राहा होयो। गंबेसे न'खरफ्रा बा गंबेसे गामिफ्राव थाफैनो गोनां जादों? बेवहाय गुबुन गामिनि गैया, खिन्थु बे बरबादा गामिथारनानो 50%निबो बारा मानसिफ्रा बाव थानो गोनां जादों आरो गुबुन गामिना गावबा गावनो मेनेज खालामनानै थादों। बिथांमोना जेरैबायदि उसुबिदा जादों बेवहायनो थादों। दा बेनिखायनो आङो दहायबो बुंदों जे आङो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांखौ खावलायदों जे जायगायाव बेबायदि दै लोमसावनानै दं बिथांमोना गावबा गाव माने जेराव निरापत्ता जायगा नुयो बेवहाय जाहाथे थायो, खुनु जाहाथे जोङो खहा जाया आरो बेयावनो थानानै जोङो न' बांखौ बोरै रैखाथि होनांगौ नायनांगौ बेखौबो जाहाथे बिथांमोना खालायो आरो रानफिनबा थानाय हानाय रोखोमै जाहाथे खालायनानै लायो।